खुलुमबाय। आंनि अनजाग्रा बिमा बिफा, बिदा फंबाय, बिब' बिनानावमोन। गिबि गिबियावनो आङो दिनैनि बे रैरु बेलासिनि अन्नाय आरो गोजोन्नायखौ नोंथांमोन बयनोबो बावहरग्रोबाय। गोदोनि दिना, गोदोनि मुगाया थांबाय। गोदो जोङो बुंनो थाङोब्ला जानाय आरो लोंनाय गासैबो जोङो थाजा थाजा मोनजायोमोन। दा आथिखाल मुगायाव बे मुगाया गुबुन जाबाय। मानो होननानै बुङोब्ला गासैबो मुवा बेसादफ्रा गासैबो बेजाल जाजोब्बाय। दा बिनिखायनो आं नैबे सुंद' भिडिय'नि गेजेरजों आं बेखौनो फंनैसो बुंनो सान्दों, जोङो गाव गावनि देहा सोलेरखौ मोजाङैनो जोथोन लानांगोन। जोङो जानाय आरो लोंनाय बेफोरखौ मोजाङैनो नोजोर होनांगोन। गोदोनि दिनाव मैगं थाइगं जोङो फ्रेस मोनजायोमोन। दानि जुगाव गासैबो मुलि होजोबनायखौसो जों मोननो हायो। दा बिनिखायनो आङो गुरैयै खावलायनो लुबैदों, जायफ्रा गामियाव रायजोखौ जागासिनो दङ, खलबसे हायाव मैगं थाइगं गायनोखौ दाबाव। मानो होननानै बुङोब्ला जेब्ला जोङो खलबसे हायाव मैगं थाइगंखौ गायनानै लायो, अब्ला जोङो हाथाय बाजारनिफ्राय मुलि होनाय बे मैगं थाइगंनिफ्राय रैखाखौ मोनगोन। बे मैगं थाइगंखौ गायनो थाखाय जोंनो गुवार हा नांलाया। खलबसे हायावनो जुदि गायनो रोङोब्ला, खायदा बोराइखौ बाहायोब्ला जोङो मोजां मैगं थाइगंखौ जोङो दिहुननो हायो। आरो बेबादि होननानै जोङो साननो नाङा जे जायफ्रा टाउन सहरफ्राव रायजो जागासिनो दङ, आंहा हा गैया, आंहा बारि गैया, आं मा खालामनो, बिदि नङा। सेस्था खालामनांगोन। मानो होननानै बुङोब्ला बिबार गायनाय बे पत्स बेवहायबो जोङो गोबां हा होनानै मैगं थाइगंखौ दिखांनो हायो। फानलु फांथाम फांब्रैसो गायब्लानो पटआव जुदि न'खरा फिसाब्ला बेखौनो जाथ्र'लायनो हानाय नङा। आरो बेबादिनो पत्सआव हा सोनानै फान्थावबो गायनो हायो आरो गुबुन गुबुन मैगं थाइगंफोरखौबो जोङो मोजाङैनो गायनो हायो। आरो बस्थायावबो हा मोजां सोनानै हासार होनानै जोङो आलुफोरखौबो गुबुन गुबुन जायगाफ्राव जोङो इउटुबफ्राव नुनो मोनो आलुफोरखौ गायनाय। दा बेफोरबादियै खायदा बोराइखौ बाहायोब्ला टाउन सहरावबो जोङो मैगं थाइगंखौ दिखांनो हायो आरो टेरेसनि सायावबो जों गोबां आबादखौ दिखांनो हायो। दा बिनिखायनो जायफ्रा गामियाव थायो, आबाद मैगं थाइगं गायनायखौ बानो नाङा, आलसिया जानो नाङा, बावनो नाङा। आरो जायफ्रा टाउन सहराव थायो, नोंथांमोनाबो गोबां रोखोमै मोजां मैगं थाइगंफोरखौ गायनानै जानो हायो। जेरै जों मिन्थिगौ, गोथार पाउलुस गावनि 2 थेसलनिकियारिनिफोरनो लिरहरनाय लाइजामाव लिरदों, 3 बालाब 10 सिरियाव जों मोजाङै फरायोब्ला जों नुनो मोनगोन, जाय सुबुंफ्रा खामानि मावा बिसोरो दाजाथों होननायखौ जों मोननो हायो। दा बिनिखायनो जों साफ्रोमबो बोरायब्लाबो बुरैब्लाबो। बिमा बिफाफोर आरो सेंग्रा सिख्लाफोरब्लाबो जोङो आबादखौ खालामनो हायो। जों जुदि आबादखौ खालामनानै मैगं थाइगं दिखांनो हायो, अब्ला जों मोजां अर्गानिक मैगं थाइगंखौ मोनजानो हागोन आरो बेबादियैनो बेमार आजारनिफ्रायबो जों रैखाखौ मोननो हागोन। दा बिनिखायनो फैदो, आंनि अनजाग्रा बिमा बिफा, बिदा फंबाय, बिब' बिनानावमोन, जोङो बानो नाङा, बावनो नाङा। जोङो गाव गावनि देहा सोलेरफोरखौ मोजाङै लाखिदिनि, नोजोर होदिनि, जाहाथे जोङो जेब्लासिम बे संसाराव थायो, मोजाङैनो मोजां जानायनि गेजेरजों जोङो मोजां देहाखौ मोननो हायो। आरो खेबसेबाव आंनि बे बेलासिनि अन्नाय आरो गोजोन्नायखौ जासिहरबावबाय। हामबायसै, खुलुमबाय, गोजोन हर।